मुलसिङाव थाव जोबनायलाय बिथांमोनहा जोंखौ फन हरनानै लिंहरबाय अरागुरियाव दसे बेरायनानै फैनोसै होननानै ज' थांनाय समाव लामायाव जोंखौ बेंथानानै सपन बिथाङाबो बेयाव एकदम प्रेजेन्टआव दंमोन प्रेक्टिकेलि बुलायनायाव थाखाय खिन्थु प्रेजेन्टआव दंमोन बिथांमोना नांगौखिनिखौ मोननो हायाखै ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बिनि सायाव रायजो राजाया सांग्रां जानाया मोजां इउपिपिएलआथ' थगायनाय मोनसे पार्टिब्रा दिनैसिमबो बिथांमोना मोनसेबो खोथाखौ मावफुंनो हायाखै फाउन्डार सुक्तिखारि रन्जन दैमारि बिथांखौ दिनै जेलाव बिथांमोना जोबथेनानै दासिमबो मुक्त खालामनो हायाखै बेल' नङा आरो बिथांमोनजों लोगोसे थाफानाय माखासे एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनैसिमबो दङ जोंबो दुखु नाङो खुलुमबाय बयखौबो बे समाव आं मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय मैयानि सानाव एमसिएलए फ्रेश मोसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होआमोन नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोलाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै भैरबकुन्द ब्लक कमिटिया दिनै मोनसे स्थायी भाबै मोनसे ब्लक अफिस लादों बे ब्लक अफिसा खोब मोजाङै गाजा गोमजायै मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय फैनानै दिनै बेहाय बाहागो लानो हादों दा बेहायनो बुजायो जे गासै जोंनि साफ्रोमबो पार्टिनि दैदेनगिरिजों लोगोसे गासै पार्टिनि मावथि बिथांमोना बिराद सांग्रां जे फैबाय थानाय दिनाव भैरबकुन्द ब्लक कमिटिनि दैदेननायाव जे भैरबकुन्द समस्या निस्सय एबार जोंनि आखायाव फैगोन आरो फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ सरकार दागोना बे रोखा जाना दं आरो आङो बेखौ दुखु फोरमायगोन मानोना आंनि समस्ति नङा धनसै समस्तिनि सिङाव जे दिनै आंनि समस्तियावनो जे भेरगावआव दिनै मोनसे सावथालफोर गोबां बोसोर माने 1960निफ्रायनो जितु बे ओनसोलाव रायजो जादोंमोन दिनै बिथांमोना मा नोजोर बोनानै बे हाखौ दिनै लानो नागिरदों आं बुंनो हाया आं मोनथिदों सरासनस्रा भाबै माने मोनथिदों आरो आं बिथङै बेखौ बिनि सायाव आं बिजिरगोन आरो रायलायगोन मानोना बे मोनसे दुखुनांथावना जादों जे बिथांमोना इलेक्सननि समाव खिन्थु बाथ्रा होदोंमोन जे बिटिसि ओनसोलनि गासै सुबुं माहारिफोरनि हा हुखौ न्यायदि खालायगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन मास मोनसे 15 दिननि गेजेरावनो खालायना होनायनि खोथामोन दिनै नुनो मोनदों जे बिटिसि ओनसोलाव थानाय बर'जों लाफानानै गुबुन हारि माहारिफोरनि हाखौ दिनै बिथांमोना गासैनिफ्राय दिनै बिथांमोना बन्सित खालायदों दिनै नुनो मोनदों जे माखासे अधिकारफोरखौ दिनै बिथांमोना जोंनि आखाइनिफ्राय सेना लांनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो मा उद्देश्यनो जों मोनथिया आं दुखु फोरमायदों ओंखायनो जाहाथे बिथांमोना जिथु बाथ्रा होदोंमोन जिथु खोथा होदोंमोन जाहाथे साफ्रोमबो मानसिफोरनो हानि पाट्टाखौ खालायना होनायखौ आङो बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना खोथाखौ लाखिदों दिनै जानला मोनला खोथा बुंनानै नंखाय बुंनानै राजनिति खालायबाय थायोब्ला जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव हयथ' बेले बेजे फैनो हागौ ओंखायनो बिथांमोना गावसोरखौनो बिराद मोजां गुड गभर्नमेन्ट मोजां सरकार फ्रि कारापसन सरकार दादों होननानै बुंबाय थादों दिनै रायजो राजाफ्रा बिजिरबाय थादोंना अकल दिनै जोंनि बे भेरगावल' जायाखै गुबुन जिल्ला जोंहा माखासे जिल्लाफ्रावबो बेबायदिनो जागोन ओंखायनो साफ्रोमबो सुबुं माहारि रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिजिरनायखौ आं खावलायगोन आरो मा बेथ' स्पष्ट माने 2019निफ्राय मथा मथि गासैबो थौजि हाफोरखौ बिथांमोना खाजोना लायाखै बन्द' खालायजोबना होदों दा बिटिआर सुक्तिनि स्पिरिटआवसो बिथांमोना बन्द' खालायदों ना हसाखै बिथांमोना बे माने प्रक्रियाखौ बिथांमोना लानो रोङाखै ओंखायनो दिनै नुदों जिथु रायजो राजाफ्रा खहा जादों मोनसे संखिनाय फैदों जे मानो थाखाय खाजोनाखौ लायाखै बिपिएफनि दैदेननाय दिनाव दिनै बे खाजोनाखौ लानो हादोंमोन दिनै इउपिपिएलनि दैदेननायाव मानो खाजोनाखौ लानो हायाखै दिनै बिथांमोननि गोसोआव सोंलु फैदों ओंखायनो रायजो राजाफ्रा बेनिफिट मोनाखै जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गोबां सुबुं माहारिनिफोरनि हाया थौजि गोजा थौजि हाखौ दिनै बिथांमोना खाजोना होनो हायाखै माने माखासे सरकारि आसनिफोरनिफ्राय माखासे बै माने जायफोर बेनिफिसारि जायफोर व्यक्तिफ्रा दिनै बन्सित जानाय ओंखायनो नुनो मोनदों माखासे स्किमफ्रा दिनै बिथांमोना नांगौखिनिखौ मोननो हायाखै ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बिनि सायाव रायजो राजायाव सांग्रां जानाया मोजां हाखौ साफ्रोमबो मोननांगौ आरो बिनि बिटिसिनि बासिन्दा हिसाबै बिथांमोना हाखौ होजानायखौ जों लुगैयो ओंखायनो जों बिपिएफआ मोनसे थांखि लादों फैबाय थानाय 2025आव जुदि बिपिएफआ सरकार फैगोनाथ' रोखाखा सरकार फैयोब्ला बे हानि पाट्टा प्रसेसखौ जों साफ्रोमबो जों मावनानै होगोन होननानै जोङो थांखि लानानै सिडब्लिउसिआव थांखि लानानै जों बेखौ खामानि मावनो थाखाय जों आवगायनो थाखाय रेडि मेन्टेलि गासिबो जों रेडि आरो इउपिपिएलआथ' थगायनाय मोनसे पार्टिब्रा दिनैसिमबो बिथांमोना मोनसेबो खोथाखौ मावफुंनो हायाखै नोंथांमोना आं मोनसे उदाहरन हिसाबै बुंनि बिटिआर सुक्ति खालायना लाबोदों मोजां खोथा जों बयबो एक्सेप्ट खालायदों जों ग्रहन खालायदों दिनै दफाफोरखौ बिथांमोनाथ' मावनो हायाखैना
फाउन्डार सुक्तिखारि रन्जन दैमारि बिथांखौ दिनै जेलाव बिथांमोना जोबथेनानै दासिमबो मुक्त खालामनो हायाखै बेल' नङा आरो बिथांमोनजों लोगोसे थाफानाय माखासे एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनैसिमबो दङ जोंबो दुखु नाङो मानोना जों दिनै एनडिएफबि जानानै जों खुलाहै जों गिदिंनो हादों दिनै राजनिति खालामनो हादों सोरबा इलेक्सन गेलेनानै EM जानो हादों सोरबा डिपुटिसिप जानो हादों जोंबो MCLA जानो हादों खिन्थु माखासेया मानो दिनै जेलाव थागोन जायफोर दिनै एनडिएफबि मेक्सिमाम एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै जेल माने दिनै जेलनिफ्राय जानानै फैनानै दिनै माखासेफ्रा दिनै दंब्लाबो दिनै केसआनो जोबाखै नंखाय दिनै केसआबो जोबाखै आरो बिथांमोननो रिहेबिलिटेसन होनानै बाद दोन मुंख्लंफोरनि खोथा दिनैसिमबो फाइनाल खालामनो हायाखै 5 लाख थाखा मोननायाथ' बाद दोन दिनै गोबां रोखोमाव बिथांमोना मावनो हायाखै आरो दफाफोरखौथ' मावफुंनो हायाखैयानो बेखौथ' रायजो राजाफ्रा नुदों नंखायनो बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ थगायबाय थादों नंखायनो बिथांमोना एनडिएफबिनि जेंनाखौ सुस्रांनो हाखायाखैनो आरो रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो हायाखै आरो बिपिएफखौ रायैनो 5 बोसोर बिथांमोना बारहोबाय नंखायनो रायजो राजाफ्रा गासिबो बुजिबाय जे बिटिएडनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय दिनाव बिपिएफनो भट होनो थाखाय गासिबो माने रेडि जाना दंखायो नंखायनो बिपिएफआ मोजां नाम्बार लानानै सरकार दागोना रोखा आरो बिनि खोथाखौ माथो बुंबावनो बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौनो सामलायनो हायाखै मैदेरजों बुथारजानायाथ' बयबो नुबाय थादों नंखायनो आं खावलायगोन बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौ मोजां सालायथों मालायखौ जानला मोनला खोथा बुंनानै राजनितिनि बाथ्रा बुङै 5 बोसोर हगार हरबाय बिथाङा नंखायनो बिथांनि एन्सारखौ बिथाङा मोनगोन नंखायनो दिनै जोङो मैदेरनिफ्राय आरो मानसि आरो मैदेर जिथु जोंनि गेजेराव मोनसे हंगात जाबाय थादों बेखौ जों बोरै प्रटेक्सन होनो हागोन नंखायनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि गासै अफिसारफोरखौ आं खावलायगोन नंखायनो बिथांमोनाबो मोजां प्रटेक्ट लानानै जाहाथे बैनिफ्राय जाहाथे बासायनो हायो आरो पुलसिंआव थाव जोबनायलाय बिथांमोनहा जोंखौ फन हरनानै लिंहरबाय आदा जोंना थाव जोबबाय अननानै थावखौ होफैदो जों कसुगावनिफ्राय थाव लानानै गारियाव थाव होफैदों फैखानानै जोङो बेनिफ्राय बावरागुरियाव दसे बेरायनानै फैनोसै होननानै ज' थांनाय समाव लामायाव जोंखौ बेंथानानै सपन बिथाङाबो बेयाव एकदम प्रेजेन्टआव दंमोन प्रेक्टिकेलि बुलायनायाव थाखाय खिन्थु प्रेजेन्टआव दंमोन बिथाङा आंजोंनो सावरायदों बिनि थोननायावनो जाजोबदों बे गासिबो खामानिया बेल' नङा बेजों लोगोसे नील कुमारबो दंमोन सिद्धार्थ दा दंमोन बेनिफ्राय विष्णु चरण बसुमतारी दंमोन आरो गोबां मानसिफोर दंबावोमोन माखासे मानसिफोरा ओंखारफैयाखै खिन्थु सपन दैमारि बे बिथांमोनहा ओंखारफैदों आं सोंदों बिथांनिसिम आच्छा बन्धु अफिसाव जाबाय दिनै मानो बहाय मानो बिदि जाफैबावखो बे खोथाखौ सोंनायाव बे जोंना सपन दैमारि बिथाङा बुंदों जे नोंसोरबो बाराद्राय एब्राबद्राय लायो नालायब्रा बेथ' जाखागोनानो बे खोथाखौ बिथाङा बुंदों जुदि एथ'राब एब्राब लालायनाय नोङो थरख' बिथरख'आ जायो पार्टी हिसाबै सोरबा सोरनिबा साइडजों थांगोन सोरबा सोरनिबा साइडजों थांगोन बेखौ लानानै जे सेकेन्ड टाइम बिदि एटेम्प्ट टु मार्डार लहा रड लानानै बुनांगौ बेथ' जुक्ति नङा सासे बेक्तिगत जोंनि जुब मर्चा प्रेसिडेन्ट दत्त नार्जारिखौ जे बुथारनो नागिरदों बेयाव मा रहस्य दं जोंनो बेखौबो फिननाय नांगौ बुदों दत्त नार्जारिखौ दा जोंहा खाफाला मोजां जोंना आउटपस्टआ खाथियावनो हिसाबै पुलिसफोर फैनानै जोंखौ थाबैनो बायख'नानै लांदों बिनिफ्राय जों एफआइआर होनो नागिरदोंमोन दा बिनि सायाव गावनि पार्टीजों पार्टी मानो एफआइआर होलायबावनो पार्टीया बदनाम जागोन होननानै जों बेखौ गावजों गाव गनायलायनानै जों आफसनामा लिरनानै लानाय जादों थानानिफ्राय दाबो दं नै जोंनाव कपिया नोंथांमोनहा नायनो हागोन दा जोंनो बिनिबो फिननाय नांगौ जाहाथे डिस्ट्रिक्ट आरो रायजिकनिफ्राय जाखानाय मण्डल प्रेसिडेन्टखौ बोखारनानै जोंना आदा बिबुथिया मानगोनां आदा बिबुथिया दिनै षड़यन्त्र खालामनानै गाव बे कसुगाव समस्तियाव इलेक्सन गेलेनो होननानै केन्डिडेट जानो होननानै बिथाङा हाबै बे जिनिसखौ षड़यन्त्र खालामनानै दिनै मण्डल प्रेसिडेन्टखौनो सोलायनानै लाबोबाय दा बिनि थाखाय जोंनो फिननाय नांगौ जोंनि क'क्राझार जिल्ला प्रेसिडेन्ट आरो रायजिक प्रेसिडेन्ट बे बिथांमोनहा जोंनो बिनि फिननायखौ जोंनो होथारनांगौ आरो जोंनो मण्डल प्रेसिडेन्ट हिसाबै जों माब्लाबाबो सपन दैमारिखौ गनायनानै लानो हानाय नङा सपन दैमारिखौ सोलायनो हायाबा फंसेल' खोथा जों पार्टीखौ नागारा बिजेपिखौ रावबो नागारा जों जेरै बिजेपियावनो दं एरैनो थागोन नाथाय बिथांजों जों लोगोसे गोरोबनानै खामानि मावनो हानाय नङा मानो होनबा बिनि एक्टिभिटिसआ जोंजों गोरोबनो हानायनि नङा बिनि थाखायनो जोङो बिथांजों गोरोबनो हाया बिनिखायनो जोंनो सोरखौ हरो बे जोंहा बुंनांगौ दरखार गैया
खिन्थु जोंनो नांगौ गोदान प्रेसिडेन्ट जोंनि डिमान्डआ बेल' मण्डल हिसाबै